बर' हारियाव थारैनो आइजो गोमानाया हुदासो जामारबाय नामा? थारैनो मा जामारनो हमखो बर' आइजोफोरा? मानो सासेनि उनाव सासे गोमाबाय थायो बर' आइजोफोरा? जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। बे समाव क'क्राझार जिल्लानि सराइबिल थारानि सिङाव थानाय बालागाव गामिनि थागिबि प्रबन बसुमतारीनि अनसुलि बिसि अनजालि बसुमतारीया गोमानानै दं। दुखुजों 8 बोसोर बैसोनि फिसाजोआ बिमाखौ न'आव फैफिननो थाखाय हांख्रायहरदों। लोगोसे सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे जानबुं अनजिमायाव 9394682687 आव फोरमायहरनो खावलायहरदों नखरनि सुबुङा। आमा नों माहाय दं? मामि नों माहाय दं? आं नोंखौ गोसोखांबाय थायो। बाबायाबो नोंखौ गोसोखांबाय थायो। बाबाया खामानि मावनो ओंखाम संनो डिस्टार्ब जाबाय। गोसोखांबाय थायो मामि नों ओंख्रि फैफिनदो। नोंथांनि बिहिया दे जे न'खरनिफ्राय खारदों होननानै बुंदों। दा नोंथाङा बिनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो? बिनि सोमोन्दैथ' आंनो बेनो नामफिनगौ मानसिखौहाय आरो। न'खराव माबाफोर दावराव दावसिफोर जादोंमोन नामा? बिनि सायावथ' जेबो दावराव दावसि जायाखै। आচ্ছা जेनेबा नोंथाङा न'आवनो थायोमोन ना बहाबा खामानिफोर मावनो थाहैदोंमोन नामा? आं बेंगालरावमोन 5 मास जाबायमोन। बेंगालराव थाहैदों? औ बेंगालराव थाहैनानै जेब्लानाखि आं फैनो नागिरदों देवबार दिनाव आं ट्रेन गाखोनो नागिरदों। बसुमतारी बिसिनि नामा जाहैदों अनजालि बसुमतारी, फिसानि नामा जाहैदों पिंकि बसुमतारी। गामिया बालागाव। 8 बोसोर जाबायमोन। ओमफ्राय नोंथांनि बिसिया माला गोमानाय? थांनाय सप्तायाव गोमादों। आजिलाइ लानानै 2 सप्ता जाबाय। दासिमबो खबर जेबो मोनाखै। नोंथाङा न'आव गैयामोन नामा? आं न'आव गैयामोन। आচ্ছা नोंथाङा नोंथांनि बिसि गोमानायखौ मा होननानै सानो जेनेबा? दा आंबो साननाया बेनो दा सोरनि खोथायै लानानै खारदों सोरनि खोथायै मा जानानै खारदों आं बेखौबो जेबो मिथिया। थाखा फैसा बिनो नांगौ थाखा फैसा आं बिदेशनिफ्राय आं हरदों। दा सोरनि थाखाय बियो ख'आव लानानै बियो थांदों बेखौ आं जेबो मिथिया। दा बेनो आंनि साननायावहाय गोसोआव दा मानसिखौ मोजाङै मोजां आंनो मोनफिनला हामगौ नैबे बाथ्राखौल' आरोखि आंनि बुंनांगौआ। आচ্ছা नोंथाङा न'आव गैयै समावहाय बा नोंथाङा न'आव थानाय समावहाय नोंनि बिसिजों न'खराव माबाफोर दाङाबाजिफोर बिदि जालायलायदोंमोन नामा मालाबाफोर? जेबो जायाखै, जेबो प्रब्लेम जायाखै न'आव। बिदि प्रब्लेम जायाखैना? आगोलाव माबाफोर बिदि मालाबा गोमाखांनाय मानायफोर बिदि जाखांबायमोन नामा? गोमानायाथ' जेबो जायाखै। गावसिनि न'खरनि मानसिनावसो थाहैदोंमोन। बे समावहायबो मिटिं खालामलायनानै हजोंहाय लायदों ओरैनो सानलायलायनानै। हाबा जानानै नोंथाङा खै बोसोर जाखोमोन? 12 बोसोर जाबायमोन। 12 बोसोर जाबायमोन। नोंथांनि फिसा दङ ना? दङ। फिसा हौवा ना फिसा हिनजाव? फिसा हिनजाव। खै बोसोर जाखो? 8 बोसोर। आচ্ছা दा नोंथाङा लास्टआवहाय नोंनि बिसि बा नोंनि अनजालि बिसिखौहाय जेनेबा नोंनि अनजालि बिसिनिसिम नैबे दिनैनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? बा नोंथाङा न'आव फैफिनोब्ला नोंथांनि बिसिखौहाय एक्सेप्ट खालामफिनगोन ना न' खालामगोन नोंथाङा फोरमायनानै होनो हागोन नामा? फैफिनोबा आं एक्टिभ खालामफिनगोन। मोजाङै मोजां संसारखौ जागोन। बेनो आंनि साननाया। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360